खुलुमबाय रायजो राजा गासैखौबो साफ्रोमखौबो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव फिन आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। Aphandes in jumping and pumping at night China under CHIANA China setting heart is not allowed. मिथिनो मोननाय बायदिब्ला बे एक्सटेन्ड जानाय मसे नार्जारिया आमथेखानि साहा अदालगुरि होननानै जोङो मिथिनो मोनदों। नोंथांमोना नायनानै ला, नै बेयावनोमोन बाइकजों गोग्लैदों होनदों। नै नायनानै लादो। लोगो नै बेयावनो जादों आरोना, जोंनि बे आमगुरिनि एसे साहा केसारनि खोलाहा। दा नै ओरैहाय गारिया थांनाय जादों, नै ओरैजाय दुद्रुलांदों। दा मोनथिनो मोनदों हारसिंमोन नामा आदा? साथाम बिसोरो दाब्लिं आलदा आलदा सानै सानै ने? नायनानै ला लोगोफोर, गारिया नै बेनो आरोना, गुवाहाटी नाम्बार। नायनानै ला 220 आरोना, आमथेखा उदालगुरि। आच्छा, आमथेखा उदालगुरिनि होननानै बुंलादों मानसिफ्रा। मसे नार्जारि। बेयावनो नायनानै ला, नै लोगोफोर बेयावनो जाफैदों आरोना। ओरैबायदि बेयाव ससेखिनिया लामाया जोबोद गाज्रि हालोदा। दा बेयावनो आरोना, नायनानै ला। दा सारमोना माबागासिनो दङ नै। गारिया 220 आरोना, 220 गारि। नै नायनानै लादो। नै नोंथांमोना नायनानै ला, नै बेयावनोमोन गोग्लैदों होनदों। नै नायनानै लादो। लोगो नै बेयावनो जादों आरोना, जोंनि बे आमगुरिनि एसे साहा केसारनि खोलाहा। दा नै ओरैहाय गारिया थांनाय जादों, नै ओरैजाय दुद्रुलांदों। दा मोनथिनो मोनदों हारसिंमोन नामा आदा? साथाम बिसोरो दाब्लिं आलदा आलदा सानै सानै ने? आच्छा, नायनानै ला लोगोफोर, गारिया नै बेनो आरोना, गुवाहाटी नाम्बार। नायनानै ला 220 आरोना, आमथेखा उदालगुरि। आच्छा, आमथेखा उदालगुरिनि होननानै बुंलादों मानसिफ्रा। मसे नार्जारि। बेयावनो नायनानै ला, नै लोगोफोर बेयावनो जाफैदों आरोना। ओरैबायदि बेयाव ससेखिनिया लामाया जोबोद गाज्रि हालोदा। दा बेयावनो आरोना, नायनानै ला। दा सारमोना माबागासिनो दङ नै। गारिया 220 आरोना, 220 गारि। नै नायनानै लादो। नै लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय सासे लाइमोन सेंग्रा एक्सटेन्ड जाफैनाय। बे जोंनि आमगुरिनि साहा ओरै क्रेसार मिलनि एसे खोला। ओरैबो परबतजरा, ओरैबो केदान्दायावहाय जानाय जादों। लोगोफोर, बियो आमथेखानि साहा जे अदालगुरि बेयावनि होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिथाङा मसे नार्जारि होननानै जोङो मोनथिनो मोनदों। दा आङो बेखौनो बुंहरो, गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा बेफोरबायदिनो गारिफोरखौ मोनथियालासे ओरैबायदि स्पिडआव सालायलाबायनानै बेफोरबायदिनो एक्सिडेन्ट जानानै फैगासिनो दङ जोंनि मेगनावनो। दा बेनिखायनो आङो खावलायहरो दे जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोरखौ, जाहाथे प्लिज नोंथांमोना कन्ट्रल होननाया थानांगौ। गारिखौ सालायोब्ला बै नोंनि सिगाङाव मा दं, नोंनि सिगाङाव मा ओंखारगोन, बेखौ नोंथाङा आन्दाज खालामनानै आइडिया खालामनानैसो सालायनांगौ गारिफोरखौ। नङाब्ला नोंथांनि सिगाङाव मा ओंखारगोन आरो मा दङ बेखौ नोंथाङा नुहुरनानैबो जुदि कन्ट्रल गैयि स्पिडआव जुदि सालायोब्ला जानाय नङा। नोङो बेयावनो एक्सिडेन्ट जानानै हयथ'बा नोङो जिउ गारनांगौबो गोनां जागोन। दा दिनैनि बे जे मसे नार्जारि बिथाङा जे जि जायगायाव जाफैदों, बेखौहाय
गावनि मेगनजोंनो गावनि सिगाङाव बे एसेबां गाज्रि हालोद थासारि लामाखौ बिथाङा नुखादोंमोन बा बिथाङा बे लामायावनो सालायदोंमोन। हाइरड बारनानै बे ससेयावहाय लामाया ओरैबायदि हाखर दैखर अन्थाइ मेथेल नुजाजोबनाय, अन्थाइ मेथेल नुजानानै आरोबाव डाम्पार गारिजों गाज्रि जानाय ओरैबायदि गोथौ गोथौ लामाया गाज्रि दङ। बेखौ बिथाङा एडभान्स गावनि मेगनजों सिगाङावनो नुखानाय। दा बेयावबो बिथाङा स्पिड सालायनानै गाव हारसिङै बाग्रायनानै गोग्लायनानै गावनि जिबना जे नस्थ' जादों, गावदे एसेबां सिरियास, दा बाहायगौ मोजां जेबो जायिखायसो दा हयथ'बा बेयावनो जुदि जिउ गारनांगौ जायोब्ला बेसेबां गावनि जिउआ बेसेबां बरबादमोन, गावनि जिउआ बेसेबां बेसेन गोसा जिउआ जुदि बेयावनो जुदि जोबनांगौमोनब्ला बेसेबां दुखुनांथावमोन। दा बेनिखायनो आङो बुंहरदों, दिनै मसे नार्जारिल' नङा, दिनै गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा बेफोरबायदिनो गियाल'ना ओरैबायदि बाइक साब्रुनबायनाय, ओरैबायदि गावनि मोखाङाव माबा मोनसे बुस्थुफोर दंब्लाबो ओरैबायदि बेखौ अभारटेक खालामनाय। बे जोंनि लामायाजोंथ' हाजार हाजार ओरैबायदि बाइक साब्रुंबायनाय, गावनि सिगाङाव माबा मोनसे समायसा जागोनखौ नुहुरब्लाबो ओरैबायदि गावनि ब्रेन गैयि बेफोरबायदि सालायनाय जोङो बेफोरखौ नुनो मोनो। नाथाय आङो दिनै जोंनि बर' लाइमोनफोरखौ, जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोरखौ आंनिफ्राय आङो खावलायहरोदि जाहाथे बेफोरबायदि गावनि सिगाङाव लामा गाज्रिखौ नुनानै बा माबा मोनसे बुस्थुफोरखौ नुहुरनानै नोंथांमोना जेन गारिखौ कन्ट्रलाव सालायो, जेन गावनि लाइफखौ मोजाङै दोनो। दा आङो बेखौनो खुलुमबाय। आङो भिडिअखौ गोबाव खालामनो गोसो गैया, आङो भिडिअखौ एसेयावनो दोनसिगोन। जानायफोरखौ सुद्रायनानै लादो आरो जायिफोरखौ गावनिनो सासे आंगोनि इउटुबार होननानै जेन निमाहा होयो। जै बर' हारिनि जै, जिउ गोलाव जाथों। थेंक इउ।